যতন খাকাহাম ইয়াফাरै जों তিনি চিনি आम्बासाव टाउन हल बुबाग्रानि जे प्रोग्राम अमो ताबुक प्राय रेडिं टंखा बुबाग्रा बाय ताबुक कक सालायपायो बुबाग्रा दातिनो हेलिकप्टार बाय फाइसक पायनाय चिनि वारियर्स रक ताबुक हल नग हाबुमनानि सुरुंखा एकाकाय चिनि आम्बासा और रेडी आंगरने ऑब्जर्वर टंगमनि एकाकाय तिनि बुबाग्रानि प्रोग्राम बुबाग्रा सामा बाय फाइसक पायका बुबाग्रानो आम्बासा नासिंलायजाक आम्बासानि लुकरक नासिंलायजाक बुबाग्रानि कगना खानानानि हिनै गेट टिफारलेन चिनि तांगै नां तावासा तिनि चिनि वारियर संनो बुबाग्रा ताइसा साय साराय सापायनाय और तिनि मानदा फैका चिनि बरम गोनां जुनाल चेयरमैन चिनि प्रेमलाल मलसम सब जुनाल चेयरमैन खुसराय रियां बासबि कलय चिनि कमसे कम देवी कलय संरग नाइनु रांखल तारपरे चिनि पिंटू कलय सह चिनि आम्बासानि जत लिडार्स रक ताबुक बुबाग्रानो नासिंजाक लुकरक नासिंजाक जों रेडी आम्बासा रेडी आम्बासानि लुकरक रेडी बुबाग्रानि बागै एकाय ताय जों ताय साबसाखैनो बुबाग्रानो लामजानायनि बागै दुलुबारि एलिभेटर जों थां सबैनाय गाबोन बागै जों जतन ताबुक रेडी टंखा एखाने चिन्ताखौ मिडिया सोना हामबाय 11 तारिख अक्टोबर बुधवार 2023 जो आम्बासा तीव्रा मथा YTF TWF तीव्रा मथा जतनो चिनि O47 आम्बासा कन्स्टिट्यूशन बिसिङाव श्री श्री महाराजा प्रदीप किशोर देव बर्मन बनि चाइतक मुंबाई तिनि कायसा और 1 डे सेमिनार प्रोग्राम नाय आबोलो खातुं खाजा खायै जत 47 आम्बासा एलेकानि चिनि वारियर्स रक महाराष्ट्र हामजागै तीव्रा सारक जतनो खातुं खाजाखै ताबुक गेटरिं ओइतंगो कमखे मुनो चिनि O47 आम्बासा एलेकाव विभिन्न पत्रिका मीडिया निनि न्यूज चैनल बिसिंति नुबजागो जे नाकि ओ आम्बासाव बेलेखेनो तीव्रा मथा दुर्बल आबोलो जों तिनि स्राय स्राय ओ आम्बासानि जनगण रकबाय तिनिनि ओ रैली आबो सारा त्रिपुरावनो नुबजानाय कारण जतनो साइबानो चिनि तीव्रासा 14 लक्ष तीव्रा सारक जे 70-75 बছর चिनि मानथाय चिनि अधिकार विभिन्न दिक दिनि जे वंचित लांचित मानी त्रिपुरा सारक बाय चिनि मिनि खेला उमानी चाकरिनि होयते शुरू खायै स्कूल का हाम करे तुइनु जांनाय करे चिनि एलाकाव डिग्री कॉलेज करे चिनि एलाकाव लामा का हाम करे आबाय के विभिन्न 75 बছর चे चुगनो डिप्राइवेशन खायमानी आबनो एकमात्र मुक्ति रिमाननाय चुगनो सय सय लामत लांथां माननाय आबनो तंगो चिनि खासुकसा हि साइलेस महाराजा बनि साकाव जतनो ट्रास्ट बिलीफ तंगो बनो पुइत्तो चाव ओ 14 लक्ष त्रिपुरा सारक ताबुकबो महाराष्ट्र लगेनो तंगो आबनो प्रमाण खायनि बगेनो जों ओ आम्बासा एलेकानि बररक जनगण रक एकमात्र तीव्रासानो फियोगै माननाय महाराष्ट्र हिनै तिनि जराति नाइसिङै क्लास खायनो तिनि ओ आबो महाराष्ट्रनि शक्तिशाली तीव्रा मथानि शक्तिशाली तीव्रासानि शक्तिशाली आम्बासाव की दुर्बल रे ना स्ट्रंग रे आबो साइ स्राय लोकरक तिनि नुनाय आबोनि बगेनो जों नाइसिं लायजाक ताइ स्राब सापरेनो महाराष्ट्र दुलुबारि हेलिपेड नखरनाय आबोनि सिगां जों बोसारे 11टा बिसिगनो चुं ओ टाउन हल हইতে ইয়াং मोटर स्टैंड ऑफ दी चुं रैली खाइनाय आबोनि परे महाराष्ट्र और जखन हाबपायनाय तिनि जे चिनि डिमांड आबोनो एकमात्र कोर डिमांड तो चिनि मेन ओ डिमांड सक्सेस खाइनाय चिनि सेमिनार नाय रैली नाय आबोनो चिनि तीव्रा सारो थां सुगनानि लामा एकमात्र तो आबोनो ग्रेटर त्रिपुरा लैंड ओ ग्रेटर त्रिपुरा लैंड माया साक जों आम्बासानि लोकर जनगण रक तीव्रा सारो आसुबि तंगलाक आबोनो बसकागो नारेनो जों ओ ग्रेटर त्रिपुरा लैंड 100% सक्सेस खाइनाय हिनो महाराष्ट्र लोगेरिनाय हिनो जो तो खातुं खाजाखै जों ताबुक और गेटरिं ओलै तो हामबाय।